एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन आरोबाव खेबसे बरायहरबाय दिनै बेसेबा गोबावनि उनाव आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय अननानै जोबजासिम नायलांलायदो लोगोफोर दिनैहाय जों बैसागोनि न'आव थांनो नागिरदों ओमफ्राय दायो फुंनि ओंखाम जाना थांसिगोन जि इरि सोनिसै आङो खावसे सोखांबाय ओमफ्राय खावसे सोबावनांगौ दं नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर जानो थाखाय इयाव ना एवदों ओमफ्राय बेयाव ओंखाम ओमफ्राय हरनि दालि जाखांनायनि जोंहा गय जानोसै ओंखाम जाखांबाथाय गय जायो सानफ्रोमबो जाया मालाबा जानो लुगैयोना ओंखायनो जों दानिया गय जानोसै ओंखाम जाखांबाय नालाय ओमफ्राय दसे उनाव रुप'नि सकआव बेरायहैनोसै बैसागोनि मा ओंखारदों मा ओंखाराखै नायहैनोसै होनलाय जाबाय दे जों दसे केराम गेलेनो नागिरदों केरामनि जायगाया बिराद मोजां जादों ना सिगां इयावसोमोन इयाव हा खोजोबदो नालाय ओमफ्राय इयाव बानायदो आरो आंबो इसोरजों गेलेफागोन दे आंबो गेले लोगो दान र' नै लोगोफोर जों गामिया जोंहा नुथाय नुयो थङालाखा दाउखिसानलाय मा होनदों नोङो मा होनदों लाजिलाय मा होनदों इउटुबार जाखासिगोन बे नामा लैथुमा nama Tula इसे हम प्यार से टुनटुला कहते हैं प्यार से टुनटुला कहते हैं इसे हम oh wow talir गेलेगोन बान्दा कबिखौ सानैजों फुटबल गेलेगोन बुजियाबो र' दामनो रोंबाखै लोगोफोर जाला मेला गोलैना नोंसोरो बिदि जागोन नों इयाव था ओमफ्राय इयाव थागोन नों गावग्रोनो आं सेकेन्ड आं गावग्रोनो गावफुंनाय दै हा अ लांखाजोब्बाय तुलायो बयदो सुबेसला माबा मा बख'नो होग्रा आं मोननो सुवालै बख' आंनि गरनै ना इखौनो सेरायाखै लोगोफोर आं रेडखौ मोनदोंमोन ओमफ्राय भिडिअखौनो लाफ्लांदिया आं बारा गेलेनायाव माहिर नङा इखौ सेरायाखै ओइ चला ये अब बारी है टूला का
इसोर सानैया रोंखागोनलै इसोर सानैया गेलेनो रोंखागोन मेनला फैदो मेनला जांसो जागोन दे मेनला सानसे दे गोदान लोगोफोरजों दायो केराम गेलेनोसै दसे उनाव लोगो मोनफिनगोन जोंना साब्रै जाबाय नालाय जों गेम गेलेनोसै मेनलाजों आंजों थुलाजों लैथोमाजों फिसा हिन्जाव फैदो नै मा सोर आलासि ओमफ्राय आंखौ लिंहरद' ए र' थांनि र' थां लिंना लाबो थां लोगोफोर आं थांनोसै केराम गेलेनाया मेरी बस की बात नहीं है क्योंकि मुझे नहीं आता जोंहानि बाथौ खर'आवनो पुदिना जादों पुदिना आं बाथोन देना जानांगोन पुदिना मारथ' आरोना गिदिर गिदिरथार सं सोर गायनाय इखो नोंसोर गायनाय नामा माइसुन्द्रि हो नों खुमजो गायदो